खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बडलेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 11 मे रबिबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। सोरखौबा गोसो थोनायनि बान्दोआव गोग्लैनो हागौ, गोसोआ उसुखुथु जाबाय थागोन। वृष राशि। नोंथांनाव जानाय जेंना जेंसिफोरा जोबस्रांनायनि लामायाव फैगोन, गोसोखौ गोजोन मोनगोन। मिथुन राशि। हरखाबै गोसोआव गिखांनाय सोमजिनो हागौ, गोसो हमथाना खामानि मावनाया गाहाम। कर्कट राशि। गोबां बिबानफोरजों जाबसिनना होजागोन, गोसोआव गुलुं गुजुं आन्दायनाय सोमजिगोन। सिंह राशि। सोरनिबा थुलुंगाखांनायाव गोजौ फारसे दावगालांनो खाबु मोनगोन, जिउआव जाफुंसारनायनि लामायाव फैगोन। कन्या राशि। नंखाय दायनि थाखाय फान्दाय जानो हागौ, सांग्रां जाना सोलिनाया गाहाम। तुला राशि। मोजां मोनलायनायनि गेजेराव अनलायनाया बांगोन, गोजोन खुसिनि सान जागोन। वृश्चिक राशि। लोगोथिनि गेजेराव दावराव दावसि सोमजिनो हागौ, सोमोन्दो नागारलायगोन। धनु राशि। समाजनि बायदि हाबा मावनो खाबु मोनगोन, नोंथाङा बयजोंबो मान होजागोन। मकर राशि। गावनि नाजाथाबनायनि गिदिर बान्थाखौ मोनफुंनो हागोन, नखराव बयनिबो रंजानाय फैगोन। कुम्भ राशि। सुबुंफोरनि गाज्रि नोजोराव गोग्लैना बांसावजानो हागौ, जेरावबो ओंखारैयानो गाहाम जागोन। मीन राशि। नोंथांनि आसा खालामना थानाया ओरैनो थांगारनो हागौ, गोसोखौ बायग्लिनाय मोनगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बडलेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। मोनसे फोसावथाय दतमा इउएन एकाडेमि फरायसालिया लानानै फैदों बेसेन नाङै मुं थिसननाय। दतमा इउएन एकाडेमि फरायसालिया केजि 1 निफ्राय थाखो 8 सिमनि थाखाय बेसेन नाङै मुं थिसननाय लानानै फैदों। इउएन एकाडेमि दतमा फरायसालिया केजि 1 निफ्राय थाखो 8 सिमनि फरायसाफोरनि थाखाय बेसेन नाङै मुं थिसननाय होगासिनो दं। बिथराय आरो फाइलिनि थाखाय फर्म बिलाइनाय आरो मुं थिसननाया सोलिगासिनो दं। बे बेसेन नाङै मुं थिसननाया मार्च दाननि 31 अक्ट'आव जोबथा सान आरो हिनजावसा आरो हौवासाफोरनि थाखाय हस्टेलनि फेसिलिटिसबो दं। नोंथाङाबो नोंथांनि गथ'खौ दतमा इउएन एकाडेमि फरायसालियाव बेसेन होआजासे मुं थिसननो सानदोंब्ला 31 मार्चनि सिगां मुं थिसननो हागोन। नोंथाङा आबुङै मिथिनो थाखाय 7002660387 नङाब्ला 9365913183 नैबे जानबुं नम्बराव कल खालामना खौरां लाहरनो हागोन।